गोबाङानो बिथांनि फारसे माबायदि आल'सना खालामदों, माबायदि बिथांनि फारसे साननाय हनाय दङ आरो बिथांखौ माबोरैहाय रुजुदों नैबेफोरनि फारसे रायजो राजाफोरनि फिननाय, रायजो राजाफोरनि कमेन्ट्स। स' नोंथांमोननो आंनि बे कमेन्ट्सखौ फरायनो थाखाय आखायाव लाबाय। स' गिबियावनो दावराव नार्जारी, दावराव देख्रेब नार्जारी आयं बिथाङा मोजां मेसेज हरदों। मोजां आयं, राजुआ जेबो इनफरमेशन गैया, नों नंगौ खोथाखौ बुंदों। नब'सरनिया नेक्स्टआव केन्डिडेट जानो हाला आयं, आं क्लेरिफिकेशनखौ होबावगोन होननानै बिथाङा फोरमायहरदों आरो नोंथांमोना थारैनो बिथांनि क्लेरिफिकेशनखौ नुबाय जानांगौ आरो फिन खनसे बिथाङा होबावगोन सम लानानै। स' नेक्स्टआव दङ दिजेन बसुमतारी, राजु बसुमतारी, खर'आव जेबो गैया, बर'नि सुथुर, न'खरनि दङ फंबाय, UPPL आनो बर'नि सुथुर जाबाय। दिनै सुथुरा बाहेरानि नङा, दिनै सुथुरा जोंनि न'खरनियानो होननांगोन जोङो। इउजार BG8 गुड स्पिच ब्रादार, थेंक इउ। नाम मेनसन खालामासै, आं नामखौ मोनथिला, जायनो हरदोंमोन, थेंक इउ। BR ब्रह्म बिथाङा लिरना हरदों, मोजां आरो गेबें खेंफोरथि, साबायखर अनजालु आदै होननानै लिरना हरदों, थेंक इउ आदै, नोंथांनिसिमबो। सुदेम बर', साबायखर, UPPL पार्टिया लाजिबाय, 0 जानो थांगासिनो दङ होननानै फोरमायहरदों। देबिलाल बसुमतारी बिथाङा लिरना हरदों, दावराव देख्रेब सारमोननि हारिनि थाखाय गोथार आरो अनफावरि गोसोजों समाजनि खामानि मावनाया जोबोद बाख्नायथाव होननानै बिथाङा लिरना हरदों। दावराव देख्रेब सारनि फारसे अननायखौ दिन्थिहरदों। स्वप्न कुमार मुसाहारि बिथाङा लिरना हरदों, भेरि गुड एक्सप्लेनेशन होननानै लिरना हरदों। I am waiting रामा बिथाङा लिरना हरदों, भेरि गुड निउज, थेंक इउ। बिनोद नार्जारी बिथाङा लिरना हरदों, 100% गुड निउज राइट आदा, BTR सरकारनि CM बिफा रायजोफोरनि थाखाय थगायसुला जाबाय, गोबां प्रुफ दं, रायजोफोरा आरो UPPL सरकारा नब'सरनियाखौ बोजबना लादो, सरकार दादो। लिलि हटेलाव बयबो मिथिगौ दिनै लिलि हटेलाव मा स्ट'रि क्रिएट जायामोन, माबायदि सिन क्रिएट जायामोन, एब्सोल्युट मेजरिटिया सोर देरहानायमोन बेखौथ' बयबो मिथिगौ आरो माबोरैहाय सरकार दानाय, स' बेखौ बयबो मिथिगौ, आं बेखौ बुंफिननो गोनां दङ होननानै आं सानाखै। आच्छा, जियानो हक, दिनै जोङो थारैनो बुंनांगोन BJP दोलोआ सोरनिबा फाफ्लियाव AK-47 दोननानै गुलिखौ सालायगासिनो दङ। आनिफ्राय बिथांमोनाबो एथ' सहजै गोरलैयै सालायजागासिनो दङ, जायनाखि जोंनि थासारिखौ जोबोद गुलाय गुजाय खालामदों आरो मोनसे फैबाय थानाय समफोराव खैफोद लाबोगोन नामा होननानै जोङो साननो गोनां जानानै फैदों। नोंथांनि देबिलाल बसुमतारी, नोंथांनि राजु नार्जारीनि सायाव खेंफोरथि होनाया जोबोद मोजां आरो ओंथि गोनां जादों ब्र' होननानै लिरना हरदों बिथाङा। मालती रानी नार्जारी बिथाङा लिरना हरदों, ग्रेट ब्रिलियन्ट इनफरमेशन, सैथोखौ रायजोफोरनो बेबायदि खेंफोरथि होनायनि साबायखर बरायबाय। राजु नार्जारी आरो नुबोआखै नामादि नबकुमार सरनिया बर' दाग्रा बर'नि MP दिनै माबोरै बर' कसारी सार्टिफिकेटखौ कारेक्ट बुंनो हाखो? आंबो बेखौनो सेम सोंथि खालामदोंमोन जे थार खोथाखौनो बुंदोंमोन जे बर' कसारी सार्टिफिकेटखौ जुदि बिथाङा जोंनि बर' कसारीनि नङाब्ला माबोरैहाय बर' कसारी सार्टिफिकेट लानानै MP जानो हाखो? स' बेनि फारसे बिथाङाबो लिरना हरदों, मालती नार्जारी बिथाङा, राजु बेसे इनफरमेशन लायो बेयावनो मिथियो, गाबोन राजखान्थि फोथाराव बर' नङैनि बेरेखा होननानै बानसावनोबो गारनाय नङा, लिडारखौ बर' हारि अनफावरि जानानै ओंखारो नाथाय गसंथेया। स' बेबायदि दिनै जाय दोलोनि हेंथा बै समावहाय माखासे धरना आन्दलन होबोबाय थादोंमोन, बिथांमोननि उदखारिनि थाखायनो जों दिनै आलादा रायजो बिनो गोनां जादोंमोन। नाथाय बिथांमोनजोंनो दिनै ज'है सरकार सालायबाय थानो बिथांमोना एसेबो सानासैबा लाजिनाय फैयासै नामा? बरगयारि चेनेल बिथाङा लिरना हरदों, इउ आर राइट ब्र'। बेनिफ्राय उत्पल मुसाहारि लिरना हरदों, राजु नार्जारी बायदि मूर्ख खर' गेसाव सुबुं बर'नि गेजेराव थायोब्ला बे हारिया माब्लाबाबो खौसेथि एबा जौगानायनि जाया, बेनिखायनो
बेफोरबायदि हारिनि हेंथा होग्रा बियादफोरखौ थाबैनो गैयै खालामनाया गाहाम। रणधीर बसुमतारी बिथाङा लिरदों UPPL लिलि हटेल गभर्नमेन्टखौ गादियाव दोनबाय थाबा बर' हारिया जोबस्रांनो बारा सम नांला, बिसोरनो गादिल' नांगौ होननानै बिथाङा फोरमायहरदों। एम मोसाहारी 5853 आं सब कमेन्ट्सखौनो फरायगोन, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो। बिथाङा लिरना हरदों जाम्बानि खेंफोरथि जाखो बेलाय, राजु नार्जारिया मा बुंदोंमोन आरो नों मा बुजिनानै माबायदि भिडिअ लाबोखोनो? आं माबायदि भिडिअ लाबोखो नोंथाङा नायबानो जाबाय। आङो बर' कसारी नंगौना नङा नैबेनि फारसेसो भिडिअ लाबोदों आरो जिहेतु नोंथांमोना दावराव देख्रेब सारखौहाय जेन गावनि व्यक्तिगत खामानि मावनानै माबा मोनसे फिथाइ मोननाय बायदि रंजादों बाजादों जौ लोंदों बेदर जादों होननानै नोंथाङा बुंदों जिहेतु, नाथाय जोङो नुदोंमोन मा बै समावहाय खोनास्लाब मोनि सोर रंजाखाङोमोन, सोर बमा गावफ्रुयोमोन, सोर मोसाग्लांनायखौ जोङो बयबो दिनैनि समाव मिथिगौ। बेखौ बुंफिनबाय थानो गोनां दङ होननानै सानाखै। हिरा सरनियानि ST सार्टिफिकेटनि केसआ बोरैहाय जानाय आरो बिथांनि रिलेटेड माखासे फेमिलि बेकग्राउन्डनि डाटाफोरा माबायदिमोन, बिथाङा बर' कसारी नंमारगौना नंमारा, नै बेनि फारसेसो आङो भिडिअ लाबोदों। नोंथां एम मोसाहारी, नोंथाङा फिन खनसे नायबिजिरनो हागोन। जानकि ब्रह्म बिथाङा लिरदों राइट खोथा एबा सैथो रादाब होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। कार्तिक गयारी बिथाङा लिरदों प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिया जोलैनि हांगार, फेरेंगाबो बिनि गेजेराव सासे। सार दावराव देख्रेबा बर' आलारि बाथि बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा होननानै बिथाङा लिरनानै हरदों। सम्बार नार्जारी बिथाङा लिरना हरदों प्रमद बर' आरो गबिन्द बिसोर सानैबो थगायसुला लिडार होननानै लिरना हरदों। डेभिड बर' बिथाङा मोनसे गोलाव मेसेज हरदों, बेखौ थाबैनो फरायथिनानै होनो नागिरदों। बर' जाथिनि गेजेराव एकता गैयैनि खायनो जुगे जुगे मालाय जाथिजों सोबख'जादों गादबजादों। बर'फ्रा BA MA पास जानाय माने बिराद गोरों जानायखौ सानना लायो। ससियेलि पलिटिकेलिबो एजुकेटेड जानो रोंनांगौ, बेफोरनि नलेज बांसिनहानो गैया खाय दाबो बर'आ बर'निनो सुथ्रु जानो बाध्य जायो। बाहेरा गियानफोर थाब्ला गावखौ एबा समाजनि इयुन जोलैफोरखौबो आरामसे लिड खालामनो सुबिदा मोनो होननानै बिथाङा फोरमायहरदों। दंबावो आरोबाव इनसाल्टिं भाषा बुङा इन्जय खालामलायनायखौबो बर' समाजावनो बांद्राय नुनो मोनो। एसेथ' लिटारेट जाना गावखौ डिसेन्ट बानायनो नाजा जाया होननानै लिरना हरदों बिथाङा। साजेन्द्र बसुमतारी लिरना हरदों राजुआ बांद्राय गोरों जाबाय होननानै फोरमायहरदों। सोमखोर बर'आ लिरना हरदों जाम्बाले RN लिरना हरदों आरोना। सम्बार नार्जारी आरो फिन खनसेबाव लिरना हरबावबाय बिथाङा प्रमद बर' आरो गबिन्द बिसोर सानैबो थगायसुला लिडार होनना लिरना हरदों। सिमां रामसियारि बिथाङा लिरदों UPPL लिडारफोरा अनलि गादि आरो फैसानि थाखायसो बर' हारिखौ लाना राजनितिसो गेलेबाय दंखायोमोन। राजु बर' सासे मोसौसो, गावखौनो मा सानदों बे राजुआ BJPनि बार जाना साननैसोनि सरकारखौ लाना दुगा मारिबाय दं। गैलाबो बेनो लास्ट UPPL बिदायसै होनना लिरना हरदों बिथाङा। ज्योतिलाल बसुमतारी बिथाङा लिरना हरदों UPPL सरकार UPPL लिडार लाजिनो सोलोंदो, बुजिदो रायजोफोर UPPLनि गुन्दै सोलाग्राफोर BJP सरकारा बर' जाथिनि गुनजेट, बर' जाथिनि थै सोबग्रा लेवार एबा राजु नार्जारी प्रमद बर' सोर? अब्ला राजु नार्जारी प्रमद बर'आ सोर होननानै बिथाङा लिरना हरदों। बर' जाथिखौनो सिनायरोङि BJP सरकारजों सरकार दानो आंथ' बुङो गाज्रि लबिया गोहो गोलोन्दा गावनिल' उदै दाननायग्रा होननानै बिथाङा फोरमायहरदों। थारैनो जोङो बुंनांगोन दिनै जोङो स्टेटनिफ्राय निजा मोनसे खुंथाइ गोहो नांगौ होननानै सोमावसारबाय, बयबो जान्जि खाफ्रानानै गोबाव सम जोबोद खहाबो जालांबाय, जिउ खहा जालांबाय, बायदिसिना न'खर बारि सिलिंखार जालांजोब्बाय। ओरैबायदि बेकवार्ड स्टेजाव थानानै दङ जों बर्थमान।
फिन खनसेबाव आरो बिथांमोनखौनो जोंनि जिथु निजा खुंथाय मोनखानायखौबो दिनै नोंथांमोना निजेनि पार्टिजों सालायनो नागारै गुबुननोसो सालायनायनि खाबुखौ होनो थांगासिनो दङ नामा? आसुरित साननो गोनां जे दिनैसिमहालागै जोंनि गेजेरावनो जोंनि माहारियारिनि गेजेराव जोंनि सुबुंफोरा दासिमबो किसुमान खोथाखौ सिरियासलि लायाखै आरो बुजिनो नाजायाखै। बेनि खैफोदा फैगासिनो दङ थाबैनो, अब्लासो बुजिगोन बयबो। आं गोब्रामबाय थानानै बा आं बुजायबाय थानानैथ' लाब गैया। आंलाय सोर बुजायनो थाखाय? नंखाय बांखाय भिडिअ हरदों, मोजां जादोंना जायाखै बेखौबो मोनथिबावा, नायगोन ना नाया बेखौबो मोनथिया। बेनिखायनो दा नायसै, दा खोनासंसै, आं जा बुंदों बेखौबो दा खोनासंसै। जियानो हक, सोरबाफोर खोनासंगोन नामा, बुजिगोन नामा, नैबेनि थाखाय एसे आंनि फारसे नाजानायल' बियो। बेनिफ्राय क्रेडिट हरनो सानो ना साना बे नोंथांमोननि खोथासै। जायखिजाया आरो दंबावो, कमेन्ट्सफोरखौ फरायबावनोसै। कमिट बर' बिथाङा लिरना हरदों, माबा मोनसे खामानि मावनो थिनोब्ला उल्थासो फ्रेस मिट होनानै बारग'नायनि लामासो लायो। बिदिब्ला मा खामानि मावगोन इउपिपिएल? आसरितसो। कमिट बर' बिथाङा जा लिरदों नैबेबायदिनो थिग दिनै सासे मावफुं सोद्रोमाया, नामखौबो लाला आङो, बयबो मिथिखागौ, नङिखौबो नंगौ आरो नंगौ होनानै खनले खनले बुंबाय थानोबो लाजिला खोमा। माने बिथांनाव खुनु उफायानो गैला बा खुनु राहायानो गैला। बेनिखायनो सोरबा नङाब्लाबो नंथारगौसै आरो गावनि गोसोआव साननानै दं खोमा जे बिदि जानायब्ला हामगौमोन नामा होननानै। ओंखायनो बिथाङा फिनजाथाय होखांनायनि उनावबो खनसे आरोबाव प्रेस मिट लाबोनानै बुंबावो जे उमुक थुमुक सुबुङा आंनि समस्तिनिफ्राय जोंनिनो दोलोनि जानानै गेलेसिगोन होननानै बिथाङा बारंबार बुंगासिनो दङ। नोंथांमोना नेनानै था, नुनो मोनगोन होननानैबो बुंबावलायो। आसरित, ओरैबायदि माने अब्ला जोङो मोनथियो जे नै बेफोरबायदि निउसखौ दामग्राफोराबो आसरित। नंगौना नङा सोंफिननायबो गैला आरोना। स' मोनथिखाबाय जानांगौ सोरनि बाथ्रा बुंदों, आं नामखौ लाथ'ला, गोबाङानो मोनथिखागौ बेनि बागै। KNOP9BY बिथाङा लिरना हरबावदों, राजु नार्जारिया मानसि नङा, सासे मूर्ख मानसिसो, सासे अगियान मानसिसो। बेफोरबायदि मानसियानो बर' हारिनि जोलैनि हांगार। राजु नार्जारि बिथाङा दिनै जेरैखि जाया बोरैहाय मोनगोन बोरैहाय मोना, केन्डिडेटल' मोनथारबानो जासिगोन। आं देरहानायाथ' रोखाखासै, मानोना आं दहाय बुंनाय बायदि सोरनिबा फाफ्लियावहाय AK-47 दोननानै गुलिखौ सोरबायासो सालायगासिनो दं होननानै बेबायदि अबस्थाबाबो बिथाङा जेरैखि जाया देरहानांगौल', गाज्रिखौल' नांखागौ आरो बिसोरनो, नैबे खोथा। सुजय सिं इस्लारि बिथाङा मा बुंदों, कर्टनि थाखाय फोरमानजों लोगोसे मेजरिटिनि आरो खौसेयै नारसिननाय नांगौ फंबाय होनना लिरना हरदों। औ, नारसिननाय नांगोन, खौसेयै ज' जानानै नारसिनाब्ला जोङो जि हास्थायदों, जि लुबैदों, बेयो जाफुंसार महर मोननाया जोबोद गोब्राब। अब्लाबो बिथांमोना जे नाजाबाय थादों, बेनो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना जे दिनैसिम सोरबा नङा सोरबा जोंनि हारिनि फारसे सिन्था खालामबाय थायो होननानै जोङो आसा खालामनानै थानो हायो आरोना। अब्लाबो जोङो सापर्ट होआब्ला बिथांमोनाबो बोरै मावगोन बा बोरै बिथांमोना गोसो जागोन? बेफोरबायदि जुदि बिथांमोननि फारसे सोरबा बेबायदि नंखाय बांखाय खोथाफोरखौ बानसावनानै फोसावलाबायबाय थायोब्ला। दंबावो, जोबाखै। उदाहरन मर्यादा पुरुषोत्तम भगबान राम मन्दिर, बाबरि मस्जिद समस्याखौलाय बोरैथो चिफ जास्टिस रन्जन गगৈ BJP बामोनफ्रा समाधान खालामखो? जोंनालाय माथो 2 नम्बर STबो दानजाया आरो रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय गवा जाखो? मा खारन? खारना मोनसेल', बर'फ्रा खौसे गैया भाई, बामोनफोरनि गलाम जों ट्राइबेलफ्रा खौसे जादो। नैबे गलामी सोदोबनिफ्रायनो जोङो बारग'नो थाखाय दिनै आलादा रायजो गुबुन गुबुन समावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा नारा नाथा नाजाबोनानै दिनैसिम थामथि गोरोबथा जाबोबाय। नाथाय जानानै मा लाब? जुदि जाखांनायनि उनाव बिथांमोनानो जुदि सालायफिननायनि खाबुखौ मोनबाय थायोब्ला। नारद बसुमतारी, गावनिख्रुइ गुबुनासो साबसिन जाबायना होननानै बिथाङा लिरना हरदों। दिनै कमेन्ट्सआ नैबेखिनिल'मोन दिनै।
बारा बुरजा कमेन्ट्स गैयामोन जाखिनि दङ आं फरायजोबनानै होबाय सोरबाफोरनि कमेन्ट्सआ थालांदोंब्ला निमाहाबानो जाबाय आं आसा खालामदों नेक्स्ट ब्लगावहाय आङो फरायथिनानै होबावगोन होननानै आरो दिनैनि भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय बायदि मोनदों स' नैबेनि फारसे नोंथांमोननि मा फिनजाथाय दंबावो बा माबायदि कमेन्ट्स हरनो सानबावदों हरनो हागोन आरो जों लुबैयो जे जोंनि गेजेराव गोहोगोरा दैदेनगिरि थानांगोन साहस गोरा दैदेनगिरि थानांगोन अब्लासो जोङो बिथांमोननि गादबनाय नासयनायनिफ्राय रैखा मोननो हागोन होननानै आं बुंनो सानदों स' रायजो राजा नोंथांमोन भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै एन्ड स' लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननि सेरावहाय फिन खनसे टिल देन स्टे टिउन बाबा जय बर' हारिनि